Anjali Mari, welcome. Jai Bhimini. Jai Bhimini. Jai Bhimini. Bani Jibril Sinantuar Tokni Panjainew सुबुंफोरखौ गोसो बायनायनि हाबाफारियाव बाहागो लादों मा फोरमायनो आं मोजां मोनदों दिनै आं बे जिब्रैनो चिरां दुवारनि जा बिसायख'थि फोसावदिं मेल सुबुं थुबुरमा आरो बाइक रेलिनि हाबाफारि लादों बाइक रेलिया एसे उनाव जागोन बाखि हाबाफारिखौ लाग्रोबाय जोंनि जाय बिजाथि बिथां नायस्रां औवारि बिथांनि थाखाय फोसावदिंनो फैदों मोजां मोनदों नाथाय एसे खोनानानै एसे सोमोनांदों जे चिरां बायदि जायगायाव दिनै गुबुन हान्जानि मानसिफ्रा जोंनि बेयावहाय जथुमाव फैनो गोनां रायजो राजाखौ होबथादों गोबाङा जइन जानोबो फैनो गोनांमोन बिसोरखौ गामियैनो होबथाना दोनदों होननानै खोनानो मोनदों जायनि थाखाय बेवहाय सुबुं अनजिमाया खम जादों जेबो नङा जों सानो मानसिखौ होबथानो हागोन नाथाय भट होनायखौ होबथानो हानाय नङा आरो जोंखौ दिनै होबथाबाय थानायनि जाहोनानो जाबाय ओजों सानजाथिंनिफ्राय जों दिनै बिसिम नुफैबाय जे जोंनि गोहोखौ रिकगनिसन होदों जे जों सोरबा बेखौ रिकगनिसन होदों जोंखौ गिदों नङाब्लाथ' होबथानाय नङा जे गोदान हान्जा मोननाय नङा जानाय नङा बिदिथ' लिरखाबायनो थायो बेबायदिहाय बिसोरो जेबो सानालासिनो थानो हायो खिन्थु डेम'क्रेसियाव माने मानसिनि रायजो राजानि जि डेम'क्रेटिक राइट्स बेखौ होबथानायखौ जोङो दुखु मोनदों बिबुंथिनि गेजेराव नोंथाङा बुंदों जे जिथु गोजोननि खोथाखौ सोरबाया बुंबाय थायो नाथाय बे गोजोन लाबोनायनि गुदियावनो एनडिएफआ दङ होननानै बुंदों बेथ' नंखागौ बयबो मिथियो दिनै बे सुक्तिया एनडिएफबिजों जानाय सुक्तिमोन बिथांमोना हाथियार लानानै सोमावसारनायखायनो बे हाथियार लानानै सोमावसारबाय बेनिफ्राय हाथियारखौ गथायबाय बेनिखायनोथ' बेयो गोजोन सुक्ति नामा गोजोन सुक्ति डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसनफोरजों जेब्ला गोरोबथा जायो अब्ला बेखौ गोजोन गोरोबथा होननानै मुं होनाय जों मालाबाबो खोनाफेराखै आरो नङाबो आरो बेखौ सोरखाराबो बुंखायो बेयो एनडिएफबिजों जानाय मोनसे गोजोन गोरोबथा आरो बेनो सैथो एपिबि राजखान्थिखौ हान्जाखौ डक्टर रन्जलि दैमारिया रन्जन दैमारिनि मुं लानानै खालामनो नाजादों होनना समाजारि बिजोङाव गोबां गोसारनाय नुनो मोनदों आंबो नुदों बेखौ मानसिया आंखौ आदाखौ लानानै पलिटिक्स खालामनाय होननानै बुङो खिन्थु गुबुना जिखिनि लिरदों बिसो आदाखौ लानानै आंहा पलिटिक्स मा खालामनांगौ दं बेवहाय आदाया रायजोनि थाखाय मावदों जोंहानि न'नि थाखाय मावाखै बिथाङा दिनै रायजोनि थाखाय मावनानै हारिनि थाखाय मावनानै जेलाव दङ बिथाङा जेलाव दङ होननानै जोङो गाबनानै आथिं आखाइ बुख्रुबनानै जोङो सिङाव न'आव हाबनानै थाबाथ' जाया जों दिनै आं माबा मोनसे खालामबानो गासैबो मानो आदानिथिं थाङो खोथाया आदानि अस्तित्व आलादा आरो जोंनि अस्तित्व आलादा खिन्थु बे थिग जे दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै बे एपिबि दोलोखौ दादों बिथांमोना जि गोलाव सम बर' हारिनि गांनाय उखैनाय गादबनाय सोबख'जानाय मुगैजानाय बिनि थाखाय जाहाथे बर' माहारिखौ बे बुहुमाव बिखाफोर दाननानै मान सन्मानजों थांनानै थाहोनो हायो बिनि थाखाय खामानि मावदोंमोन बेखौ गासैखौबो मावजोबनो हायासै दिनै माखासेया जेलाव दाबो दङ बेवहाय बिनि बिथायाव जिखिनि मावजोबनो हायासै बेखौ मावलांनो थाखाय हाथियारजों नङा बहाबा राजा लामा होबथानानै नङा बा बहाबा रेल लाइन होबथानानै नङा खिन्थु पलिटिकेल सिस्टेमाव हाबनानै मोनसे खामानि मावनो थांनायाव बेयाव सोरखौबा लानानै पलिटिक्स खालामनायनि मा बाथ्रा थानो हागौ दिनै सिगाङाव सोरखाराव थानाय हान्जाया बुंदोंमोन जे जोङो देरहायोब्ला रन्जन दैमारिखौ लानानै गासैखौबो जेलनिफ्राय बख'गोन होननानै जों बेखौबो नुवासै दा जों जुदि माबा मोनसे खालामनो नागिरो मावनो नागिरो बेफोर गासैखौबो जुदि सोरखौबा लानानै पलिटिक्स खालामनाय होनो अब्ला जों जेबो मावनो नाङा नामा दा मोनसे खोथा जोबथि कुइसन जिब्रै नं चिरां दुवार बियाबा नोजोर बोथाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो आगुनि बिपिएफनिनो बै समनि खुंथायनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांमोनजों लोगोसे नैबे एपिबि गोदानै जोनोम मोननाय माबायदि जुजिनो हागोन होनना सानो फैना माबायदि नुफैदों दिनै जुजिनाया हानाय हायैनि खोथाया बेखौ जोङो गोसोआव लानानै नाङा जोंहा मोन्थाय दङ बेयाव जुजिनो जोंहा केन्डिडेट दङ जों केन्डिडेटजों जुजिगोन आरो बिथांमोना गावनि जायगायाव थानानै जुजिगोन बिथांमोननि जि जुजिनाय बेखौथ' माने जोङो नायोब्ला एसे दुखुनांथावसो मोनो दिनै राजखान्थियाव गावजों गाव जुजिलायनायखौ जों नुदों सुथुर बादि सानलायनायखौ जों नुदों हान्जा लानानै खिन्थु इलेक्सनाव बेखौ लानानै फैबाय दिनै बिथां सानैया गावबा गावनि गोसोनि जिथु हास्थायनाय बेखौ खारन जों खोनायो जे खाम्फाखौ हारायनो हाब्लानो आं सान्थि मोनगोन खाम्फा बिथाङाबो होनो जे हाग्रामा बिथांखौ हारायनो मोनब्लानो आं सान्थि मोनगोन द्याट मिन्स भटार्सफोरखौ गावबा गावनि सार्थनि थाखाय दिनै बाहायनाय बायदि जों नुदों जे चिरां 14 चिरां दुवार आरो देबोरगावनि रायजो राजाखौ गावबा गावनि सार्थनि थाखाय
माबा मोनसे सन्थुष्ट मोन्थों सोरखौबा फेजेननो हायोब्लाना बेखौ भटसिम लाबोनो नाङामोन बिसायख'थिसिम लाबोनो नाङामोन आं बेखौसो सानो जेबो नङा हानाय हायिया जेबो गिदिर खोथा नङा साहस खालामनायासो गिदिर खोथा थेंक इउ जों बेखौ बुङाखै आरो बुङाबो मोनबेसे मोनगोन जों दाबि खालामा खारन जोंनि आखायाव गैया बे रायजो राजानि आखायावसो रायजो राजाया थिरां खालामगोन खैजोनखौ हरगोन बेसेबां होगोन रायजो राजायासो मिथिगोन थेंक इउ